मोदाय लोगोफोर नै जोंहा दायो इयाव जगार जाबाय दं काति गासानि जा बिथांजोआ हागासिनो नै नालेंखर हादों ओमफ्राय नै माबा नालेंखरनो खुसेर हागासिनो दं बिबार ओमफ्राय मा होनो इयो थाइगिरखौ लाङो नालाय फोथाराव माइयाव सोयो नालाय नै जोंहा आबैया जगार खालामगासिनो मा इयो देस्लाय आंहा थालिर गायनांगौ दं आरोना थालिर गायनोसै इन्ट्र'खौ लानायसै आं हेल' गाइस वेलकाम बेक टु द चेनेल थ' नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो स्रायैनो बरायना लानो जालायबाय गाइस ओमफ्राय दिनैनि भिडिअआव माबायदि जागोन आंबो मिथिया थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गोसो होनानै गाइस थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं लेट्स गो जोंहा बिथाङा गोरना हाबसोसो जानानै हाबाय दं खुसेरखौ थ' गाइस आं दायो थालिर दानफैनोसै आरोना नै सिखा लाबाय गाइस जोंहानि न'आव दाननाय जायासै थालिरखौ बबे मोनसेखौ लांनाय गाहाम जागोनथाय Hello guys. थालिर गायनोसै Đây. दानना लाखांबाय Hello guys. जेब्ला नोंखौ खोन्था खेबसे खोन्थादो आरोना नै आं नै अच्छा खाथि खासानि रायजोफोर बिथांमोन Hello guys. दिनै खाथि खासानि माबा गायदो थालिर गायहांदो खाथि खासानि हेलौ गाय खुसेर लाबदो नै गाहायाव नाय बुद्धा आपेल लाबदो गाय नारेंखल लाबदो खुसेर ओमफ्राय गैला ओमफ्राय थालिर लाबदो गायनो ओमफ्राय थालिर जानो लाबदो ओमफ्राय नै हाखर जावदो जोंहा ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा मा खालामनांगौ मोजां खालामनांगौ लाइक खालामनांगौ लाइक हेलौ गाइस नै गायखांबाय आरोना बेखौ बारा भिडिअ लाबाय थायासै ओमफ्राय बेफोराव दा दसे थांनानै आलारि बाथि लागायनोसै बाथौ सावखांबाथाय मोनथामल' दोदो मोनथाम बेखौ लिरबावनांगौ दङ नै जोंहा दायो लिरबाय मा इयो मा बुस्थु हलि होलायथारनालै बेफोरावनो गाइस नै कमप्लिट जाबाय आरोना आलारि बाथि लागायजोब्बाय नै गाहायावबो नै बिदि खालामबाय आरोना एसे मडेल साजायबाय नै जोंहा साजायग्रा 1 नाम्बाराव दं नै 2 नाम्बाराव दं 3 नाम्बाराव दं नों गैया दं ओमफ्राय नै नङा 4 नाम्बार नामा नै जा 6 नाम्बाराव गाइस नै लागायखांबाय आरोना बेयावबो लागायबाय आरोना गाइस नोंथांमोनाबोथ' लागायखायो जानांगौ गाइस फोथारावबो लागायबाय आरोना माइफोराव एसे साजायनांगौ दङ ओमफ्राय लिंहरदो बेयाव थांनोसै गाइस गाइस नै आं दायो बाथौ मन्दिराव मोनफैबाय आरोना सिगाङावनो आरोना गाइस बोथोरावनो नै जा दायो बिथाङा मैदेर गलायहांदो खिथाब थाखाय ओमफ्राय दंबावो मोननै बाखि माने मावफुग्रा माखाया लाजिनो थाखुमादो सिथाबखांबाय आरोना गाइस ओमफ्राय नै नैखौ गेजेरनि बारा जागा सिथाबखांबाय ओमफ्राय नै बाथौखौ सिथाबहांदो ओमफ्राय माइनाव जाहैबाय गाइस जोंहा जोबनायनि लामायाव फैबाय जासिगोन मोननै जाबाय ओमफ्राय दंबावो आरोना मोनसे जोंहा बिथाङा बेफोराव एक्सपार्ट बिराद रोंगौ जोंहा खामानिया कमप्लिट जाबाय माबा सिथाबखांजोब्बाय आरोना गाइस एसे बुट जाहैनोसै आरोना मागिनानै गाइस जों दायो फोथाराव मोनफैबाय आरोना नै ओमफ्राय आलारि बाथि लागायजोबना दोनदोंमोन ओमफ्राय मबाइलाव सिनाया गाइस बारा ओरैनो फिसाल' नुयो आरोना गाइस जों दायो बुट जानो थांबाय आरोना थाथ'र' मोदाय नै जा सांग्राया मा फ्लाप जों होजोबना दोनदों बिथाङा जाबाय रिदोमा मोसारि नामा एसे माबाया होनब्ला जानो थाखाय रेडि बिथांमोना बिथाङा दिनैनि दिनाव मा बुंनो सानो दिनै मा दिन दिनै मा सान नोंथाङा बर' नंगौ ना आं बर' ना अकमिया अच्छा फुटबल गया
Wah, wah. क्या देखना पड़ रहा है माबायदि मोनदों जानानै? मोजां मोनदों नोंथाङा माबायदि मोनदों जानानै? गावनोसै उखुंबाय माबायदि मोनदों जानानै? सात मोनदों नामा? मोनगोन मोनगोन इयो माबायदि मोनगोन? मराबो दं अ इया आरो माबा टारगेट दंखायो आदसा सालानिखौ सासे नुदों ना Musa. माबायदि गुफुरखौ नांना मोनगोन नामा? गुफुर माने गावदो समब्रा समब्रि गोजौआ होमबाथ' बिराद लाखिलि नोङो न'आव मिथिखाजोबो बिदिनो गांफेरफेरसो गांफेरबाबो गोजौ गाहाय बाथ्रायोना गावनिफ्राय एसे गाहायसिन आरो बे नंगौ आं मिथिखागौ नुखादों होमबा आदसा नैसिनि थालांनाय खोमायाव खोमायाव Simango nunggu nih yo, simango. अबेनि खिजानो जागोन सालबारिनि चेनेलनि ना खिन्थु ओजों खादोंना Saya balik sama dia. Oh, itu siapa?